What's up guys, boरै dं? So super excited आं मा बुंनो दासो जास्ट आं क्लासखौ फिनिश खालामबाय माने बे आंनि डान्स स्कुल आरोना बेटिं स्पिकार so बेनो आंनि स्टुडिअ एसे बारा गिदिर नङा जास्ट फिसा आरोना 10 जनसो क्लास खालामजायो बेयाव बे खाथियावनो मा होनो भेटेनारि होनबानो बिदिनो भेटेनारि फ्रन्टआव आरो रयेल एनफिल्ड डिलार दङ बेनि खाथियाव So आं दिनै माने एक्सिडेन्ट मानो होनबाना बहुत दिननिफ्रायनो माने बहुतानो बुंबाय थादोंमोन जे आदा मालाबा बे करामराव थांनानै खिथि फै होननानै बुंबाय थादोंमोन आरो बहुतानो आंनि साबस्क्राइबारफोरा so आं दिनै सानबाय माने लोगोआ बुंदों आरोना दिनै सानडेथ' माबा बेरायनो थांनो होननानै ओमफ्राय राजाया नोंसोर नुनो हागौ आंनि बांसिन मेक्सिमाम ब्लगावनो माने बियो दोङो आरोना राजाया so बेदों ओमफ्राय आंदों दिनै करामराव थांगोन होननानै सानदों so मा जायो नायनोसै आंथ' बहुत माने खोनानो मोन्दों माने दा बेबायदि सिचुवेसनाव माने हाबनो होआ होननानै होनबाबो थांना नायनोसै जुदि हाबनो होबाथ' आंबो नायनो नुगोन आंबो नुगोन ओमफ्राय नोंसोरबो नुगोन so आं माने हिन्दी ब्लग बानायदोंमोनथ' ओमफ्राय बहुतानो बुंबाय थादोंमोन आरोना आदा नोंलाय मा हिन्दीयावनो बानायो जों नोंनि ब्लगखौ नायला बिदि नङा आं हिन्दीयाव दाखालि ओरैनो माने बनायस्राबाय आरोना बेखायनो सानबाय मोनसे दिनै हिन्दीयाव बनायनो नायनोसै माबोरै रेसपन्स मोनो होननानै बिदि नङा दे आं बर' बुङा होननानै बनायबाय थागोन बिदिनो स' आंनि बांसिन गासैबो माने अलमस्ट साबस्क्राइबारफोरा गासैबो बर' गोजानो बाहेरनि रावबो गैया बेनिखायनो आं बर'आवनो बनायखायो स' जास्ट दाखालि ओरैनो बनायदोंमोन आरो टाइम पास ओरैनो ब्लगा बारा मोजां जाखायाखै दाखालि आं मिथिखायो ब्लगफोरा माने दाखालिसो आंनि ब्लगफोरा बहुत लुज जादों स' सेस्था खालामगासिनो मोजां बानायनो नायनोसै स' होनबालाय दायो आंखौ लांफैगोन बे राजाया आं क्लासाव दंथ'यो ओमफ्राय थांसै स' नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय स' आं ओंखारबाय ओमफ्राय लोगोआ मोनफैबाय होनना बुंदों बियो ओइलाय लामायाव नेगासिनो बियो ओइलाय नेगासिनो स' बेनो आरोना बे भेटेनारि ओमफ्राय बिथिं बेयाव आंनि क्लास दङ सिङाव ओमफ्राय बेयाव रयेल माबा दङ रयेलनि स' बेनो आरोना जोंनि मेन टाउन लामाया बिथिं ओइलाय बेनिफ्राय गासिनो Say hi. Say hi. Come back my YouTube channel. एक तारिखर পৰা कन्टिन्यू माने 5 दिन ब्लग पाব। ब्लग्स माने ब्लग्स माने ब्लग्स तो माঝে মাঝে ডেইলি কন্টিনিউ কৰি ভাবো কিন্তু প্ৰবলেমৰ কাৰণে নাহে কিন্তু 5 দিন কন্টিনিউ হ'ব আপোনালোকে চাব নিশান ডেকা ব্লগছ আৰু আপোনালোকে লিংকটো ডেসক্ৰিপচনত পাই যাব আপুনি আৰু ৰাজা থাকিব লগত আমি মনোযোগ মিছ কৰিম কিন্তু ভিডিঅ' কিছুমান ক্লিপ দিম প্ৰথম তাক ই দেখাব আৰু আমাক ওলাই চাই থাকক আমি এতিয়া ভৈৰৱকুণ্ড গৈ আছো বাই নাই আজি बेदि दा फैदोंना बेनि थाखायनो माने प्लेनिंआ चेन्ज जाबाय करामराव थांला भैरबकुन्दसो थांगोन होनना बुंबाय बियो मा बुंबावनो आं सानदों दिनै करामराव थांनो मोनगोन होननानै ओमफ्राय बुंबाय दे करामराव थाङा होननानै नायनोसै नेक्स्ट टाइम थांगोन सियर दिनै भैरबकुन्द थांसै ओमफ्राय माने बिसोर थारमाने नेक्स्ट उइक थारमाने बिसोरो दार्जिलिं थांगोनथ' बेनिखायनो थारमाने भैरबकुन्द दिनै थांनो नागिरदों आरोना बिसोरो करामराव थांनाय जानाय नंला बेनिखायनो ओमफ्राय बेड लाक आंहा बहुत बार केन्सेल जाबाय बिदिनो करामराव थांगोन होननानै बहुत बार केन्सेल जाबाय ओमफ्राय टाइमबो मोना क्लास थायो नालाय बेनि थाखायनो गैला दिनै थांनो मोनला ओमफ्राय सदायो जों साथामजों भैरबकुन्द थांसै आरो कोनबा आइब नेকি नाहे न रावबो गैला जों साथामल' ओमफ्राय थांसै चलो लेट्स गो चलो बाय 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 come with us So guys जोङो माने थांनांगौ महा थांनांगौमोन बिनि थाखायनो नायलाय भैरबकुन्द मोनफैबाय बे बदमासनि थाखायनो माने चेन्ज जाजोब्बाय दिनै एसें दिननिफ्राय प्लेनिं खालामगासिनो जे करामराव थांगोन होननानै होनबाबो थांनाय जायासै मेबि नेक्स्ट टाइम जागोन नेक्स्ट टाइम करामर যাম ন या नेक्स्ट আমি কৰামৰ যাম আপোনালোকে চাব আজি তোৰ কাৰণে কৰামৰ যাম নহ'ল আহিল ভৈৰৱকুণ্ড বহুত দিন অহা নাই তো আজি আহিলো আৰু জানুৱাৰী মাহত আমি খুব কমেই আহোঁ ইয়াতে বহুত মানুহ হয় আৰু বহুত এক্সিডেণ্ট হয় আপোনালোকে যদিও দূৰৰ পৰা চাই আছে ব্লগবোৰ আহিব কিন্তু বহুত ডিচিপ্লিন বহুত ৰিক্সত আহিব ইয়াতে মানে এক্সিডেণ্টটো বহুত হয় খোৱা হোৱাৰ পিছত অলপ খাই ন ইয়াতে আহি পাত বেছি হয় स' जों दायो माने भैरबकुन्द फैनायाबो मोनसे रिजन थारमाने बे लोगोआ थारमाने मोनसे भिडिअ बनायगोन आरो बिसोर थारमाने सर्ट भिडिअ बनायबाय थायो माबा फेसबुकनि थाखाय बेनिखायनो आंखौ आं शुटबो खालामनांगौ ओमफ्राय करिय'ग्राफिबो खालामनांगौ ना आं हारसिंनो ओमफ्राय
दायो जों दायो मोनसे बे दुखानाव हाबदों माने बेयाव बिसोरो माबा लागोन बेदर लानो नागिरदों पर्क स्मक पर्क लानो नागिरदों ओमफ्राय जाग्रा बुस्थु माबा माबि लागासिनो बिसोरो ओमफ्राय बिनि उनाव आं मोनसे बेखौथ' खिथिबाय थाखायो नोंसोरनो उनथिं नायनो हागोन स' जों दायो एसे माने ओइ माबायाव थांगोन एसे गोजानाव आरोना मा होनो बिथिं मोनसे रिजर्ट माने रिजर्ट खुलिदों माने गोदान रिजर्ट माने आं नुवाखै बहुतनि स्टेटासाव नुगासिनो माने गोदान रिजर्ट खुलिदों होननानै ओमफ्राय रिजर्टआव नामটো কি আছিলে बेबो मिथिया आरोना बेबो थांफेराखै दिनैसो जों फार्स्ट टाइम थांगोन ओमफ्राय नायनो थांसै माबोरै बेयाव ओमफ्राय स' बेनोसै ओमफ्राय जास्ट इन्जय खालामबानो जाबाय आंनि ब्लगखौ ओमफ्राय आरो आं बहुत खोथा बुंनो रोङो थारमाने आंनि ब्लगा दाखालिसिम मानो फैथ'वाखै र' ओजा थांना बुंहैगोन अके जों मोनसे स्टिक लाबाय दायो जोंनिया जाबाय नामा जाबाय बे सिङाव सावो गरमथार My favorite. बेनि फेभरेटनो जों मोनसे स्टिक लाबाय बारा जाग्रा मोनसे गैया जों सानैल' ओमफ्राय बै सासेयाथ' जाखाया बियो जिमाव थाङो नालाय स' बेनोसै बिदि नाजारा इदि नुयो आरोना एसे जाबाय जोंनि आब' जों दायो बेखौ अमाखौ लाबाय ओमफ्राय बिदि ग्रेभि बेखौ लाबाय ओमफ्राय रुटिबो लाबाय स' जाबाय आरोना ओजा जाहैनोसै जोङो চিকেন আমি কি ল'লো বৰ্তমান ৰুটি ল'লো মাংস ল'লো আৰু পৰ্ক ল'লো এতিয়া চিকেন চলি আছে চিকেন আহি আছে পৰ্ক ৰুটি আৰু গ্ৰেভি স্মক পৰ্ক চব খাম তোমালোকে চাবা আজি খাম বহুত দিন পিছত খাই আছো ভালকে কিমান দিন খোৱা নাই আমি মই বহুত দিন খোৱা নাই কিন্তু মানে बेयो अमा बेदर निबो ओरैबायदि फाग्ला माने बे लोगोआ माने बहुत मोजां मोनो आरोना स' लागासिनो सासेया चिकेन लागोन अमा बेदर जाया नालाय सासेया बेनिखायनो ओमफ्राय आंथ' अमा बेदर मोनजाखायो माने सरि मोजां मोनखायो আজি পৰ্ক 2 দিন পিছত খাম after 2 days it's a long time এদিনো এৰিব নোৱাৰে নেকি बे रिसर्टआव थांसै ओमफ्राय नायहैनोसै गोजान जाहैनोसै जोङो रुटि लाबाय अमा बेदर लाबाय दाउ बेदर लाबाय स' गाइस बेनो आरोना रिसर्टआ ओमफ्राय हाबला बेयाव स' मालाबा हाबा खिथिनोसै मोजाङै गारिखौ महा सोना लादों स' भैरबकुन्दआव फैनाया मोनसे रिजनबो दङ थारमाने बिसोर थारमाने मोनसे भिडिअ बनायनो गोनां दंमोन ना सर्ट भिडिअ थारमाने बिसोर फेसबुकनि थाखाय बनायो राजाया बेनिखायनो ओमफ्राय आंखौ शुटबो खालामनांगौ ओमफ्राय करिय'ग्राफि खालामनांगौ मेन खोथा बेनो आरोना फैनाया ओमफ्राय दाखालिसो आं ब्लग होनो हायाखै माने मेन रिजना माबोरै बुंनो माने नोंसोरखौ आं जेबो बुंनो हाथ'वा दायो माने आं मोनसे डायलग होनसै आरोना बे मोनसे फिल्मनि मा होनो कबीर सिंहा जे कबीर सिंह क्या डायलग बोलते मेरी लाइफ का एक फेज चल रहा है मतलब बिदिनो जादों आरोना आंहाबो स' बेनोसै खोथाया ओमफ्राय उनाव मोजाङै आं खिन्थागोन दायो दिनै खिन्थाथ'ला लोगोबो दोङो बेनिखायनो ओमफ्राय नेक्स्ट दायो बेनि भिडिअखौ आं शुट खालामसै ओमफ्राय एसे करिय'ग्राफि खालामनाय दङ थारमाने एबार बियो मोसागोन आरोना एसे स' नायलांबाय थाबानो जाबाय এইটো কৰোঁ নেকি ফাৰ্ষ্টত इसको भी फीलिंग न्यू है न जाने ऐसा क्यों है
হা কৈছে কি এইটো পাৰা নাই পাৰোগে হা হ'ব দেখোন অলপ হ'ব घुरी जाबाय बे मानसिया बुंदोंमोन आरो ना लोगोआ माने दिनै एबार माने भिडिअआव मोसानाय एसे फोरोंनांगौ होननानै ओमफ्राय जायासै माने बेयो मोसानाय नङाथ' एसे रेगुलार मोसानाय नङा जास्ट रेन्डमलि जास्ट अन द स्पट मोसानांगौ जायो बेनिखायनो बारा रोङासै बेनिखायनो गावनि गोसोजोंनो माने जाबायदि एक्सप्रेसन फैयो बिदिनो खालामबाय भिडिअआ ओमफ्राय दायो जोब्बाय ओमफ्राय आंबो थांसै स' बहुत दिननि उनाव आंबो भैरबकुन्द फैदोंमोन ओमफ्राय स' मोनसे ब्लग जाबाय आंबो खुसि दिनै ओमफ्राय भैरबकुन्दखौ दिनै बारा खिथिला दायो मा खिथिनो सिगांनि आंनि ब्लगफोरखौ नायबानो जाबाय भैरबकुन्दनि मोजां मोजां आपल'ड खालामनाय दोङो ओमफ्राय बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामो स' लोगो मोनगोन उनाव आं रेगुलार खालामनो नाजागोन बिसोरबो थांसै So guys जों थांसै ओमफ्राय दायो बहुत इन्जय खालामबाय ओमफ्राय नाजारा बिदि नुगोन मोनाबिलिनि बहुत बरिया थाङै थाङै दायो मोनफैबाय आं भि मार्ट उदालगुरि स' आं दायो मोनसे माने टि सार्ट लानो होनना सानदों नायनोसै जुदि मोजां नाङोबा लानोसै बेयाव ओमफ्राय भि मार्टआ नायनो हागोन नोंसोर बेबायदि नायनोसै लानाय जायोना जाया आं माने मोनसे टि सार्ट नांगौ जादों जुदि लानाय जायोबा लानोसै आरो ना ओमफ्राय लोगोफोरा बिदिनो दोङो ओमफ्राय आरो सासे लोगो दोंखौ सिङाव बेयाव माने नेगासिनो जोंखौ प्रान्जल सिगां आंनो बगामाथि थांनाया Let's go. কি লবাই आं टि सार्ट नायनो र' मिटिं मा मोजां नङा आंनि लोगोबो मोनसे खामानि मावो बेयाव सासे दङ मा नाममोनथाय प्रान्जल কি খবর ভালে সৰু ক'ত टि सार्ट नायदोंमोनलै मोनसेबो मोजां मोनाखै माथो बेफोर फुल टि सार्ट सुइट टि सार्ट नायनोसै माया पसन्द जायो जुदि पसन्द जायोबा लानोसै नङाबा लाला बहुत दङ रोंनायालाय खिन्थु कनफिउज जायोना आं अलरेडि बहुत लाखाबाय बेयाव बेफोर गासैबो भि मार्टनि गोजा सरि बे भि मार्टनि बे पेन्टआबो भि मार्टनि सुसा नङा दे गासैबो भि मार्टनि गोजा माने बहुत लाबाय आं बेयाव सिगां ओमफ्राय बेहायनो प्रान्जला दा কি লবি চাব আহিছে কিনিব অহা নাই মই ব্লগ কৰি আছো ব্লগ আহক ভিমাৰ্টলৈকে আহক শ্বপিং কৰক অফাৰ চলি আছে ডিসকাউন্ট দি আছে একদম মানে এটা কিনলে 4টা ফ্ৰী 30% আপোনাৰ কিডছৰ ডিসকাউন্ট আছে আৰু এতিয়া যদি আপুনি 2000 শ্বপিং কৰে খ্ৰীষ্টমাছ বাম্পাৰ অফাৰ পাব বাম্পাৰ অফাৰ আহি যাওক